रेडिअ'आव रोजाबनाया माबायदिमोनलाय? आं जेबोला नोंनि मुङै समायना न' लुयो होननाय रोजाबग्राया जोंना गुबुन गुबुननिफ्राय फैनायफ्रा बारा मोनथिबाङा नालाय बेखायनो खोन्थादों आरोखि। बिथांखौ गांसे आर'नाइ फालिजों मान बावनाय जागोन गोदान बोसोरनि। गोजोन्थों। बेनि उनाव मोसानो थियारि जानानै थानांगौ जोंना शाइनिं स्टार डान्स एकाडेमिनिफ्राय। हेल' दिनैनि बे सालबारि जिल्ला बिसानि दैदेननायाव नैबे गोजाम बोसोर थांनायनि 31 खालार आरो फैगौ गोदान बोसोरखौ बरायनायनि साननानै लाबाय आं। बेवहायनो जाथाफैनो हानाय मानगोनां गेदेमा आर्टिस्ट लोगो नोंथांमोन, गिबियावनो आंनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय। गोबां बोसोर जाबाय आं मेथाइ रोजाबिया, प्रेक्टिस बारा गैया। कार्बि आंलंनिफ्राय ओंखारनाय एमडि प्रडाक्शननि माखासे सिनेमाफोराव मेथाइबो रोजाबदों, एक्टिंबो खालामदोंमोन। नाथाय आं गोजोरै थाथिनो मोनैयाव गोबां सिनेमाफोराव आं बाहागो लानो हायाखै। अब्लाबो बिथां जोंनि एमडि प्रडाक्शननि माला दैमारि बिथां प्रडिउसार आब'खौ आं दिनैनि बे 2023 मायथाइनि जोबथा नैबे दिनाव आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरग्रोदों। आं मेथाइ रोजाबनो आखायाव लादों, नाथाय प्रेक्टिस गैया। गोबां माने बेस्टआव थानाय जायो, फोरोंगिरिबो जाफ्लांनानै गोरोन्थि जानाय बायदिसो मोनदों आं दा। गोमायाखै गोथार नेचारखौनो रोजाबसै। बे मेथाइखौ 1991 मायथाइयावनो रेकर्डिं खालामनाय जादोंमोन, थुंग्रि केसेट। जोंनि दुंहाव थासारि माने आलादा बड'लेण्डखौ सोरजिनायनि बे समावनो बे मेथाइखौ रोजाबनाय जादोंमोन। जोंनि बै समनि बरपेटा जिल्ला हिसाबै सेबखांनायमोन बे केसेटआ। बेवहाय जोंनि मानगोनां रुंसारि भुबनेश्वर महिलारि बिथाङा मैखोम बिबान लानानै बे मेथाइखौ दिहुनदोंमोन, माने बे मेथाइनि केसेटखौ दिहुनदोंमोन। दा मेथाइखौ लिरदोंमोन जोंनिनो आंनि आंगो गामिनि मुस्रि मिलाचरन स्वरगियारि बिथाङा। गोमायाखै गोथार नेरसोन बर'नि बायखोन्दा डिमापुरिया। गोमायाखै गोथार नेरसोन बर'नि बायखोन्दा डिमापुरिया। देंखोआ दाबोनो रिंखांबाय थायो, सैथो आरो धोरोमनि सायखं दङ, सैथो आरो धोरोमनि सायखं दङ। गोमा
गोमायाखै गोथार नेरसोन बर'नि बायखोन्दा डिमापुरिया बर'नि बायखोन्दा डिमापुरिया गोविंद चंद्र राजाया खुंखादेचु गोविंद चंद्र राजाया रायजो खुंनाय नेरसोन आगोलाव जारिमिना फोरमायलाङो सोमदोन जोहोलावनि थुंग्रिनि सावा सैथो आरो धोरोमनि सायखं दङ गोमायाखै गोथार नेरसोन बर'नि बायखोन्दा डिमापुरिया सोमखे बिखा हरनि बिगोमा दां खोमसि हरा सोमखे बिखा हरनि बिगोमा दां खोमसि हरा आं नोंनि सल' बुंनो दैसानि बिखाजों बोहैलाङो दाबो जावलिया देवाननि गोथां थैया आलायखुंग्रि दैसानि बिखाजों बोहैलाङो दाबो जावलिया देवाननि गोथां थैया सैथो आरो धोरोमनि सायखं दङ सैथो आरो धोरोमनि सायखं दङ गोमायाखै गोथार नेरसोन बर'नि बायखोन्दा डिमापुरिया देंखोआ दाबोनो रिंखांबाय थायो सैथो आरो धोरोमनि सायखं दङ सैथो आरो धोरोमनि सायखं दङ सैथो आरो धोरोमनि सायखं दङ खुलुमबाय रायजोफोर गोजोनदों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।